इमिडियेटलि न' गैजायैफोरनो सोरबाया जुदि रिलिफ थानो गोनां जादोंबा बिथांमोननि थानायनि बेबस्थाखौ गभर्नमेन्टआ ओरैनो रेडि जानानै दंखायो, रेसन रेडि जानानै दंखायो, इर'सन प्रटेक्शननि थाखाय जोंनाव पार्कफाइन इमारजेन्सि होनो थाखाय रेडि जानानै दंखायो। जागायजेननानै दा दैबाना जेरावनो मेरावनो दैबाना जादों। बेंटल जोंनि बे सिडली ब्लकनि आन्दारावबो गोबां जायगायावनो दा मालि बिटानिफ्राय लानानै ओरैजाय दैबाना जागासिनो दङ सिडली आरो बर' बाजार ब्लकनि आन्दाराव। नंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा गावस्राजोबनानै दा गावबा गाव खामानियाव थांजोबदों। आरो ओंखायनो बावैसोनो जोंनावहाय 14 नं चिरांदुवार बियाबाव मोनथाम जायगायाव पार्कफाइन दिनै गारगोन। बेनि हाबाफारियाबो जागोन, बेवहायनो आं नांथाबना थागोन। इमिडियेटलि न' गैजायैफोरनो सोरबाया जुदि रिलिफ थानो गोनां जादोंबा बिथांमोननि थानायनि बेबस्थाखौ गभर्नमेन्टआ ओरैनो रेडि जानानै दंखायो, रेसन रेडि जानानै दंखायो, इर'सन प्रटेक्शननि थाखाय जोंनाव पार्कफाइन इमारजेन्सि होनो थाखाय रेडि जानानै दंखायो। जागायजेननानै दा दैबाना जेरावनो मेरावनो दैबाना जादों। बेंटल जोंनि बे सिडली ब्लकनि आन्दारावबो गोबां जायगायावनो दा मालि बिटानिफ्राय लानानै ओरैजाय दैबाना जागासिनो दङ सिडली आरो बर' बाजार ब्लकनि आन्दाराव। नंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा गावस्राजोबनानै दा गावबा गाव खामानियाव थांजोबदों। आरो ओंखायनो बावैसोनो जोंनावहाय 14 नं चिरांदुवार बियाबाव मोनथाम जायगायाव पार्कफाइन दिनै गारगोन। बेनि हाबाफारियाबो जागोन, बेवहायनो आं नांथाबना थागोन।